बयनिबो सिगाङाव आंनि गोजोननाय अननाय आरो सिबिनायखौ आङो जासिहरबाय खुलुमबाय। स' आंनि बुंनो नागिरनाया बेनो थांनाय थार्ड लकडाउन बे थार्ड लकडाउनाव जोंनि बर' ओनसोलनि बा बर' गामियाव थानाय सुबुंफोरनि सायाव आङो मोनसे कुइसन सोंनो सानदों। बे कुइसना जाहैबाय एजुकेशननि बागै। स' थांनाय बे फोर्थ लकडाउनावहाय नोंथांमोना मा खालामखो आरो मा मावखो बेखौहाय आङो सोंलु सोंनाय जादों। स' सोंनायनि गेजेरजों आङो फिननायखौबो आङो होनो सानबाय। स' बे थांनाय थार्ड लकडाउन नाजाबाय ओमफ्राय फैनानै जोंहा दिनै लकडाउनावहाय जे आङो बुङो जोंनि जेसेबांनाखि बर' ओनसोलाव बर' गामियाव जेसेबांनाखि स्टुडेन्टफोर दङ आरो जेसेबांनाखि नार्सारिनिफ्राय क्लास 1, क्लास 2, क्लास 3, क्लास 4 आरो क्लास 5 सिमाव फरायनाय गथ'फोरखौ आङो बुंहरनो सानदों जे गामियावहाय जे नोंथां क्वालिफिकेशन गोनां दङ आरो गोबांथार बिदिनो क्वालिफिकेशन गोनां दङ आरो बे क्वालिफिकेशन गोनां सुबुंफ्रा दा बे लकडाउन समावहाय बिथांमोना जानो हागौ ओरैनो दङ बा बिथांमोना जानो हागौ टाइमखौ ओरैनो हगारदों। स' आङो बिनि थाखायनो आङो मोनसे सोंलु बा मोनसे सोंनायखौ आङो बिथांमोननि गेजेराव आङो हगारनो सानदों। स' फोर्थ लकडाउनावहाय जे ओरैनो थायालासे जोंनि बर' मिडियामाव फरायनाय इंलिश मिडियामाव फरायनाय गथ'फोरखौहाय जे ओरैनो फ्रि दोनालासे बिथांमोनानो जोंनि फिउचारखाय आङो जोंनि बे क्वालिफिकेशन गोनां माखासे सुबुंफोरखौ आङो बुंहरनो सानो जे बिथांमोननो दसे सम फोरोंनाय हिसाबै टिचिं बा टिउसन हिसाबै लायोब्ला बे बेलासि समावहाय गोजोनगौ आरो बिथांमोननि फिसखौहाय जे लायालासे बारा लायालासे जे खालामोब्ला जोंहा बिराद डेभेलप जागौ। स' बे समावहाय ओरैनो उन्दैफ्रा गोदाव सोराव जानानै दङ आरो बयबो मानसिफ्रा ओरैनो स्कुल गैया कलेज गैया जानानै दङ। स' बेनिखायनो आङो बुंहरनो सानो जे बे फोर्थ लकडाउनावहाय जे उन्दैफोरखौहाय मोनफ्रोमबो गामियावहाय आङो खावलायहरनो सानो जे बेखौहाय लानो थाखाय बिथांमोनखौ खावलायहरो। स' बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो दोनबाय। गोजोन्थों।